गिबियावनो आङो 8था गामिनि F.R.A कमिटिनि जानानै नोंथांमोनखौ बरायो आरो आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनायखौ नोंथांमोननो जासियो। जोंनि फोरमायनो साननाया बेनो दि थांनाय 28 थारिखआव जोंनि बे दखान खाथिनिफ्रायनो सानै मानसिखौ रानिखाता रेन्जनि मानसिफ्रा लांदों। बेनि उनाव जोङो रायजो राजाफ्रा ज' थांनानैहाय रेन्ज अफिसाव रायज्लायहैदों आरो रायज्लायनानै जोङो आरोबाव रानिखाता रेन्ज अफिसनिफ्राय जोङो जेबो गनायनि लाबोनायनि मोनसे उफायखौ मोनैलाय जोङो डाइरेक्ट सार इ.एम नाव जों थांदों। सार इ.एम रन्जितनाव जों थांदों। थांनानै जोङो रायज्लायहैदों। ओमफ्राय बिथाङा गोसो खुसियैनो बुंदों मानसिखौ लांदो आं रायज्लायहरसिगोन होननानै। ओमफ्राय जोङो जोबोद रंजानाय आरो खुसिजोंहाय जोङो फैदों, रानिखातायाव फैफिनदों हरावनो। ओमफ्राय रानिखातायाव रायज्लायनानै जोङो रेन्जारजों रायज्लायनानै माखासे गोबां खोथा रायज्लायनायनि उनावहाय रेन्जार सारा मानसिखौ हगार हरदों। जोङो बेनि खेंफोरथिखौ होनो सानदों बेयो गासैबो नंखाय आरो बिथांनि जि इउटुबाव होदों बेखौ जोङो रायजो राजाफ्रा दिनैहाय जों मोजां मोनाखै। माने बेयो नंखाय जोंनिफ्राय जों बेखौनो बुङो। माने जों बिथांनो इनफर्मबो होआखै जे इउटुबाव होदो होननानै। खिन्थु दिनै बिथाङा बबेनिफ्राय माब्रै मोननानै होदों जों बेखौ बुंनो हाया। दिनैहाय बिथाङा जे बुंदों इ.एम दिनै रन्जित सारा दिनै फैसा लानानै हगारदों मादों, बेयो नङा, नंखाय। दिनैहाय दिनै जोङो रायजो राजाफ्रा थांदों आरो सरकारनि आयेन नियम निथि बायदि बिथांमोना लांनानै आरो सरकारनिनो जों आयेन नियम निथि बायदि बिथांमोना जोंखौ सोंखारिनानै जोंनि मानसिखौ हगार हरफिननाय जादों। बेवहाय थाखा फैसानि जेबो लेनदेन गैया बा थाखा फैसा लालायनायनि जेबो बाथ्रा गैया। बिथांमोना सरकारनि जि आयेन बे आयेन बायदियै जोंखौ निमाहा होनानै हगार हरफिनदों। दा दिनै जोङो बेखौसो बुंनो सानदों जे जोंनि बे हादान ओनसोलाव दिनै फैनानै रावबो जेन जोंनि मानसिफोरखौ गुलाय गुजाय खालामा, रावबो जोंनि मानसिफोरखौ जेन गोदाव सोराव खालामा आरो जोंनि मानसिखौ लानानै जेन राजनिथि गेलेनो साना गुबुन मानसिफ्रा, जोङो बेखौ एसे बुंनाय जायो आरो खावलायनाय जायो। जेन' दिनैहाय जेसेबां खामानिया जि प्रसेसजों जानो गोनां दङ बेयो जाबोगासिनो दं। सरकारनि अननायनि आरो हेफाजाबनि गेजेरजोंहाय सरकारनि जि रुल्स आरो जों जे ट्राइबेल मानसिफ्रा, बर' मानसिफ्रा जोंहा जे बे जायगायाव मोनथाय दं, बे मोनथायखौ लानानै सरकारनि मोनसे आयेन बायदियै जोङो जे मोननांगौ दं, जों बे प्रसेसैहाय खामानि मावगासिनो दं। आरो बे प्रसेसैनो दिनैहाय जोंनो जे F.R.A कमिटि, बे F.R.A कमिटिनि गेजेरजों बिथांमोना दानि सरकारा खामानि मावगासिनो दङ। दा नाथाय गासै सिगाङाव जेसेबां होदों इउटुबाव सासे इउटुबारा, दिनै बे गासैबो नंखाय। जों जि सरकारजों दङ दा बे सरकारजोंनो जों दङ आरो जोङो गुबुनजों रावजोंबो जों गैया। मानोना थांनाय फेब्रुवारि दानाव जेब्ला खुंग्रेङाव वुमेन्सफोरनि बिराद गिदिर मोनसे कनफारेन्स जादोंमोन, बे समावहाय जोंनि बे 8था गामिनि रायजो राजाफ्रा थांनानैहाय माखासे गुलाय गुजायनि गेजेराव जोङो मासाब जाहैदों। जोङो बेवहाय बयबो जोङो आखाइ हमहैदों आरो सार रन्जित बसुमतारियाबो बेवहाय जोंजों लोगोसे दङमोन।
जोङो बे समनिफ्रायनो जों जेरावबो गैया। जोङो दा जि रुलिं सरखार जों बिथांजोंनो जों दङ आरो जों बयबो खौसे। जों दिनै मालाबाबो जोङो आरोबाव जों गुबुन जानाय नङा। मानोना दिनै सारनि अननायावनो, सार रन्जित बसुमतारीनि अननायावनो दिनै जोंनि बे हादाननि माखासे प्रसेसफ्रा जाबोगासिनो दं। जेरै बिथाङानो जोंनि 8था गामिनि F.R.A कमिटिनि पस्टिंखौबो एप्रुभ खालामनानै होदों आरो बिथांनि अननायावनो जोङो दिनैहाय फैनानैहाय दिनै सुनायनि मोनसे GPS सार्भेनि अर्डारखौबो जोङो मोनदों आरो दा GPS अर्डारनि माने अर्डाराव जों मोननानै दङ। दा बावैसोनो सुनायनि थाखाय बा सार्भे खालामनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दं। जों बेनिखायनो जोंनि रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय मोनदों आरो रंजानाय मोनदोंमोन। नाथाय नैबे समस्याखौ लानानैहाय दिनै जोंखौ मा षड़यन्त्र खालामनो साननानैहाय दिनै जोंखौ बेबायदि बुंनानै होखो जों मोनथिनो हाया। दा जों गोसोआव जोबोद दुखु मोनदों। जेन' जोंनि बे हादानावहाय जोंनि बे 8था गामि अदालगुरि फरेस्ट ब्लक बे कमिटियाव सोरबा माबा मोनसे साननायजों जोंनि गेजेराव फैनानै जोंनि रायजो राजाफोरखौ प्रल'भन खालामनानै जेन' गुलाय गुजाय खालामफैया। जों खावलायो, जोङो जाय सरकारा दङ जों बेजोंनो दङ आरो बेजोंनो जों दिनैहाय गोसो मोदोम जिउ होनानै जोंनि गोसो गोरबोआ गासैबो बिथांजों लोगोसे दङ आरो बिथांनि सरकारजोंनो जों दङ। जों गुबुनाव गैया। दा जोङो बेखौ लानानै रंजानानै खुसि खुसि जों मावनानै जागासिनो दं। जों बिथांनो इनफरमेसन होआखै बेबायदि इउटुबाव हो होननानै। दा जों खावलायो अननानै सारआ आरो दिनै जोंनि ब्लक आरो UPPL सरकारा जोंखौ जेन निमाहा होयो। जों माब्लाबाबो बेबायदि खामानिखौ जों मावाखै आरो जों रावजोंबो दिनै गैया। नोंथांमोनजोंनो जेसेबां सरकारा थागोन एसेबां नोंथांमोनजोंनो जोङो गोसो गोरबो जिउयैहाय नोंथांमोनजों लोगोसे जों सापर्ट आरो नोंथांमोनजों लोगोसे जों खौसे। जों दिनै बेखौनो दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायदों आरो फोरमायनानै दिनै जोङो गोजोन मोनसे थासारियाव लाबोफिननो जों हामलायदों। जोंनि दिनैहाय बिबुंथि आरो खेंफोरथि होनाया बेनो। जोंनि सायाव बेखौनो जोङो बुङो। जोङो मिथिनो मोन्दों जों हादानाव थानाय हिसाबै जोंहा टावार गैयै हिसाबै जोङो नुवा। ओमफ्राय माखासे मानसिनिफ्राय खोनादों देरहासार इस्लारि बिथाङा जोंनि एगेन्सि बुंदों बिथाङा जिखि पार्टियाव थाया मानो थाथों जों बेखौ बुङा। जोङो दानि जिथुनाखि रुलिं गभर्नमेन्ट जों बेजोंनो दंखायो आरो जोंनियावहाय बेफोरबायदि इलिगेलखौ बिथाङा इयुनाव जेन दालाबोथों जों बेखौनो खावलायो। एलिगेसना बेनो जाहैबाय जोंखौ जिथुनाखि जोंनिफ्राय सानै मानसि हमना लांदोंमोन बिनिफ्राय थाखा फैसा लादों होननानै बिथाङा बदनाम होदों। जेन बेफोरबायदि मोनसेबो नङा आरो लायाखै। जोङो जेरैबायदि हमना लांदों ओरैबायदि जोंनि मानसिया थांनानै बिथांखौ बख'नानै लाबोदों। ओमफ्राय बेवहाय थाखा फैसानि जेबो रायलायनायबो गैया आरो होबोआखैबो। बे सैथो। जों जोबजासेखौ बेखौ बुंगोन। सोरखौ फैसा लादों होननानै बदनाम होदों? दा बदनाम होनाया ओरैबायदि जोंनि मानगोनां इ.एम सारखौ रन्जित बसुमतारी सारखौ 15,000 खरि फैसा लादों होननानै बिथाङा बदनाम होदों। जेन इयुनाव बिदि नंखाय बाखाय बाथ्राफोरखौ जेन बुङा। बे बाथ्राया ओरैबायदिसो जे सानै बेक्तिया नंगौ हमनानै लांजादों। जों बेखौ थगायाखै बा जेनेबा जों बेखौ नंखाय होननानै बुङा। बिथांमोना जेनेबा लामायाव सानै बेक्तिखौ हमना लांदों। बिथांमोना जे हाग्रा एसे दानस्रायबाय थादोंमोन गाव गावनि बे प्लटआवनो। दा बेखौ बिथांमोना हमनानै लांदों आरो बिथांमोना गावनि आयेन भाबे बिथांमोना बेखौ बिसार खालामहैदों। आरो नंगौ जोङो इलिगेल हायाव जोङो दायो दङ। खिन्थु बे बाथ्राखौ लानानै जोङो सावरायनायनि गेजेरजों जों बिथां रन्जित बसुमतारी इ.एम दानि जिथु इ.एम जों बिथांनियाव खावलायहैदों आरो बिथाङा जोंखौ अननानै जोंखौ गोबां मदद होदों। जों अफिसारफोरजों रायज्लायनो जोंहा बेबायदि कुवालिटि गैया। खिन्थु बिथाङा जोंखौ ओरैबायदि बुंहरबाय थांदो नोंथांमोननि मानसिफोरा
दायो लांनो हासिगोन नै बेसांखिनि जोंनो एडभाइस होनानै जोंखौ रुनिकाटा रेन्जआव थिनहरबाय आरो जों गावनि मानसिफोरखौ बेबायदिनो मोनबोनो हादों आरो जों दानि जिथु इ.एम रनजित बसुमतारी जों बिथांखौनो हामबायना बुंदों। जों दुखिया दरिद्र मानसिफ्रा बेयाव हाजार हाजार मानसिफ्रा दिनै बिसि बिसाय गथ' गथाय लानानै रायजो जानायाव बिथाङा जोंखौ जेबो डिस्टार्ब खालामाखै आरो खालामदोंब्लाबो गावनि जिथु माबा खालामनो मोन्थाय बेखौ बिथाङा एसेबाबो खालामदों। जिथु बावैसो जिथु एफेक्टेड जादों मोननै गामि, खिन्थु जों बेखौबो गाज्रि होननानै जोङो बुंनो हाया, मानो होनबा बेहाबो बेखौ मावनायनि मोन्थाया दङ। खिन्थु जों रायजो राजा हिसाबै बिथांनि सायाव जों दुखु मोननाया गैया, बेसांखिनिया जाखायो। गतिके जाहा बावैसो जोंनि प्रेसिडेन्टआ जि बिबुंथिखौ होलांबाय बेखौबो आं हामबाय होनना बुंदों। जोंनि बे हादान एरियायाव जोंखौ लानानै गोबां पार्टिफ्रा गुबुंले खालामनो फैनाङा। जों बेयाव हासो नागिरनो फैदों, बेयाव माबा मोनसे जों पलिटिक्स जों गेलेनो जों बेयाव फैयाखै। गतिके जों दायो जिथु जोंहा मोनसे रुलिं पार्टि दङ, जों बेजोंनो जोङो दोङो आरो जों थानांगोनबो आरो जों सरकारनि सिङाव गंग्लायनायानो जोंनि मोनसे गेदेर थांखि। जि सरकारानो थाया जों बेजों जों नांनानै थागोन आरो बेयाव जों खौसेथियैनो दोङो आरो जोंनि बिनिफ्राय जेबो माने लेर फेर जानाय नङा आरो बिनिफ्राय जोंहा गुबुंले थासारिखौ जों बेयाव सोमजिहोनो जों हानाय नङा।